खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारि बे नार्जारिया मैयानि सानाव थामहिनबा ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि जे फोरबो बे फोरबो हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांनि मोनसे सेसन दंमोन बे सेसनाव बिथाङा बाहागो लानानै गावनि राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जायाव थानायनि सायाव रोखा बाथ्रा बुंथिदों थामहिनबा गावनि गोरबोनि बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां राजुकुमार नार्जारिया आरो बेयाव बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों जाय बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बे समाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारि बे नार्जारिया बे समाव बुंथिदों जे राजखान्थिनि सायाव बांद्राय इन्ट्रेस्ट गैला थामहिनबा बिथाङा दा राजखान्थिनि सायाव बारा इन्ट्रेस्ट गैया होननानै बाथ्रा बुंदों गोसो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजुकुमार नार्जारि बिथाङा दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै आरो बिथाङा बुंथिदों जे बावैसो सान सिगाङाव थामहिनबा गोबां रायजो राजाफोरानो मिन्थिगौ बे समाव एमपि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय आं थियारिमोन रायजो राजाफोराबो बे समाव थुलुंगा होदोंमोन आंखौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजुकुमार नार्जारि बिथाङा ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन बिथाङा बुंथिदों जे बे समाव एमपि बिसायख'थिनि थाखाय आं थियारि जादोंमोन एमपि बिसायख'थिनि थाखाय बा बिसायख'थि गेलेनो थाखाय आरो बै समाव रायजो राजाफोराबो आंखौ थुलुंगा होदोंमोन नाथाय बरादनि बाथ्रा थामहिनबा आंनि खाफालनि बाथ्रा आं बिजाथि मोननो हादिया बे आंनि खाफालनि बाथ्रा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजुकुमार नार्जारिया आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव आंनि बरादा जेरै लाङो आं बेफोरबायदि थांगोन नाथाय बे समाव आं राजखान्थि हान्जायाव आङो गोसो गैया बा बांद्राय गोसो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजुकुमार नार्जारिया आरो बे समाव आङो आबाद मावनानैनो जिउखौ दालांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजुकुमार नार्जारिया आरो जायनि थाखायनो बिथाङा दासान्दि बिथाङा इन्ट्रेस्ट बा बांद्राय गोसो गैला बिसायख'थियाव बा राजखान्थि हान्जाजों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजुकुमार नार्जारि बिथाङा आरो दा बिथाङा आबाद मावनो थाखाय सिगांदों बे समाव गोबां बिबांनि आबाद मावनो थाखाय थियारि जादों बिथां राजुकुमार नार्जारिया आरो बे समाव नोंथांमोननो जे राजुकुमार नार्जारिया गोसो सिंनिफ्राय बा गोरबोनिफ्राय बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिबाय गोजोन्थों ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन खिन्थु खाफाला जुथियाखसै खाफाला मिलायाखसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन खिन्थु खाफाला जुथियाखसै खाफाला मिलायाखसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन खिन्थु खाफाला जुथियाखसै खाफाला मिलायाखसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा